जोबोद सिगांनि बाथ्रा। मोनसे गामियाव फांसे जादुनि बिफां दंमोन। बे बिफाङाव जायनो दै लुनानै गावनि गोसोनि साननायखौ बियो, बेखौनो बे बिफाङा हास्थायनायफोरखौ होयोमोन। सासे मानसिया बे बिफां सेराव फैना बुंनायसै, "हे जादुनि बिफां, आंनो गोबां रांखावरिनि गोनांथि।" बेबायदि बुंनायलाय बे मानसिनि सेराव रांखावरिनि थफ्ला फैनायसै। बे मानसिया बेनिफ्राय बिफांखौ साबायखर होनानै थांनायसै। बेबायदिनो गोबां मानसिफोरा बे बिफाङाव दै लुनानै गावनि गोसोनि साननायखौ बिना मोननायसै आरो बिफाङाबो बिसोरनि लुबैनायखौ सुफुंनायसै। बेबायदिनो गोरिब न'खरनि मानसिफोरा गोनां जाबोनो हमनायसै। नाथाय गोबाव बोसोरनि उनाव जादुनि बिफाङा बोराय जानो हमनायसै। बिनि गोहोआबो दा खम जालांबाय। बियो दा गुबुननि लुबैनायखौ बियो सुफुंनो हालिया। सानसेखालि सासे हिनजाव बुरैया बे बिफांनियाव फैयो आरो बुङो, "हे जादुनि बिफां, आंनो जानायनि थाखाय माखासे जाग्रा आदारनि गोनांथिमोन।" नाथाय बे बुरैनि साननाया जाफुङासै आरो बे बुरैया रागा जोंनानै बेनिफ्राय थांनायसै। बिफाङा बेबायदि नुनानै जोबोद दुखु जायो आरो बियो बुंनायसै, "थारैनो बेबायदि जानायमोनथाय, गोमाना थांनाय गोहोआ मोनफिनोमोनब्ला आरो आं गुबुननि लुबैनायखौ सुफुंनो हागौमोन। बेबायदि थांफिननायखौ आं थारैनो मोजां मोना। हे भगबान, आंनि गासैबो गोहोखौ हरफिनदो। नोंथांनि जोबोर साबायखर थागोन, जोबोद। बेबायदि बुंना बिफाङा गाबो। बेबायदि समाव इसोरा नुजाफैना बिफांनाव सोंनायसै, "मा जादों बिफां? मानि थाखाय गाबदों नों?" बिफाङा खिन्थाना लानायसै, "हे भगबान, आंनि गासैबो गोहोआनो दा गोमालांजोब्बाय। आं गुबुननि मदद खालायनो हालिया। अन्नानै आंखौ हेफाजाब होदो। मोनसे उपाय दं, एसे खस्थ' जागोन। बेनिफ्राय एसे गोजानाव जादुनि दैखर दं। बै दैखरनिफ्राय दै लाबोना नोंनो लुबैयोब्ला नोंनि गोहोआ फैफिनगोन। नाथाय बै दैखरनि दैखौ सोर लाबोगोन बेखौ नों दा सानदो।" बेबायदि बुंनानै भगबाना गोमोरो। बिफाङा जोबोद दुखु जायो मानोना बियो बै दैखरसिम थांनो हाया। नाथाय बे समावनो बे लामाजों सासे मानसिया थाबायलांगासिनो दंमोन। बे मानसिया बिफांनि गाबनायखौ खोनानानै गिदिंफिननानै बिफांनाव फैना सोंफैयो, "मा जादों जादुनि बिफां? नों मानो हारसिङै गाबबाय थादों? आंनो खोन्था, नोंहा मा जादों?" जेब्ला बिफाङा गासैबो थार बाथ्राखौ बे मानसिनो खोन्थायो, अब्ला बे मानसिया बुजिनामोन आरो बियो बिफांखौ मदद खालामनो थाखाय बियो गोसोआव सानो, "आं नोंखौ हेफाजाब खालामगोन। आंनो खोन्था, आं मा खालामनांगोन?" बिफाङा बुंनायसै, "अरनबारिनि बेसेबा गोजानाव मोनसे जादुनि दैखर दं। बै दैखरनिफ्राय दै लाबोना आंनो लुना होफैयोब्ला आंनि गोहोआ गासिबो फैफिनजोबगोन।" बाथ्राखौ खोनानानै मानसिया बै दैखरखौ अरनबारियाव नागिरहैनो थाखाय बेनिफ्राय ओंखारलाङो। फैयै फैनानै बे मानसिया जादुनि गंसे दैखरखौ लोगो मोनफैयो आरो बियो जादुनि दैखरनिफ्राय दै खावखांना मोनसे दैहुआव लायो आरो बिफांनिसिम बियो आवगायबोफिनो। बे मानसिया बिफांनिसिम फैयो आरो बिफाङाबो बेखौ नुनानै जोबोद खुसि जायो। बे मानसिया बिफांनाव दैखौ लुनानै होयो आरो गोमोथाव जायो। बिफांनि गासैबो गोहोआ सिगांनि बायदि फैफिनजोबो। बिफाङा गावनि खुसिजों बै मानसिनो मोनसे सनानि थफ्ला होयो आरो साबायखर बावो। बे मानसियाबो बे सनानि थफ्लाखौ लानानै बै जायगानिफ्राय ओंखारलाङो। गुबुन दिनखालि बै बुरि हिनजावा बिफांनिसिम फैयो। बियो जोबोर ओंखाम उखैनायमोन। बियो जानो थाखाय जेबोआनो गैयामोन। बेखौ बिफाङा सिनायनानै बेनो गावनि गोहोजों ओंखाम बोथिसे बे बुरैनो होनायसै। सल'आ एसेनोसै लोगोफोर। लोगो मोनफिनसिगोन मोनसे गोदान भिडिअ'। गोजोन्थों।